सलार लांदों बेटारि लांदों टर्च बायदिसिना थौ साराय लानानै थांखादों बिसिना साद्रि मोजांखौ लादों बांसिन सलारखौ लाना थांजोबखादों बयनिफ्राय गिर्जानि फैसा दोननाय गिर्जानि फैसा गिर्जानि फैसाखौबो लांदों बिदिनो मैगं मैला गासिखौबो खानानै लाङो ओमफ्राय बिफांफोरखौ दानफायो हाखांनानैसो दानसोयो मारै हिनजाव मानसि बुंनायखौनो हमदो बेखौ हमदो होनदों हमना लाफा खिथाहरना होनदों खिथाहरना लांफाय हमनानै होनदों जाहैदों बेखौ दानस'लांदों ना फिथाइखौ खाबाय लांबाय फिथाइखौ दानस'नानै लांदों दिनैबो बेबायदियावबो दानस'नानै फैबाय आरो अखानायै बुस्थुफोरखौ गासिबो नागिरनानै हाग्रायाव गाग्रोबलाबोसो गावसोर फसायनाय बुस्थुफोरखौ एसे आन्दोआवसो होनदा सालायो होनदा दं मा होनो सिथलानानै सलारखौबो थिखोबावबायमोन नैबो ओमफ्राय गोरलैफ्रा खोमलाव बोरै उन्दुनांगौ होननानै लाखिफिनदों आरो सलार बिसिना साद्रि लांजोबदों आरो मोजां मोजांखौहाय गासै मोजां लानानै थांदों फोरखौबो गोदान गोदानखौ लांदों सलार बेटारि थोरसि लथा थिखोना लांजोबदों आरो गासैखौबो